हेलौ गाइस, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोबाय आरोना। लाजि गुसु इउटुबारा, लाजि गुसु इउटुबार्स जानांसिगोन आङो। माबा टाइटेल माबाखौनो, चेनेलनि नामखौनो लाजि गुसु इउटुबार्स दोननांसिगोनदां ना गाइसमोन, होमबासो समायसिगोन आं। मानसियानो एसे लाजि गुसुना गाइसमोन। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों बा शेयार खालामनाय नोंथांमोननो एसे देखायलांनो नाजासै। ओमफ्राय आंना भिडिअआ दिनैनि नङा आरोना, मैयानि दाख्लैनिसो आरोना गाइसमोन, सुट खालामना दोननाय दं आरो। ओमफ्राय बांद्राय गोलावबाथ' नायनो एसे बोरैबा जायो नालाय, ओमफ्राय एसे खान्दा खान्दा खालामनानै आगारबा मोजां जायो आरोना नायग्राफोरनि थाखाय। ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना। ओमफ्राय सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो। ओमफ्राय आरो बै गोदानफोरनि थाखायसो आरोना, गोजामाथ' गोजाम, अलरेडि खालामखानायसो बिस्रा आरो नायखायोबो। ओमफ्रायो इन्ट्र'आ दिनैसो आरोना, ओमफ्राय भिडिअआ मैया दाख्लैनिसो आरो गाइसमोना, बेखौनो ओमफ्राय जोबजासिम नायना होदो आरोना। ओमफ्राय जोंहा दिनैथ' शुक्रुबार नालाय, ओमफ्राय मैया दाख्लै नालाय, बाराया बेलेग बेलेग बुंनाय थागोन आरोना, माबा बुधबार माबा बिस्थिबार बे होननाय थागोन नालाय। मैयानिबो दं आरो ससे भिडिअआ, ओमफ्राय दाख्लैनिबो दं, ओमफ्राय बेजों जयेन खालामनानै ओमफ्राय दिनै आगारनोसै आरोना। ओमफ्राय दिनै शुक्रुबार ना, ओमफ्राय जोंहा दिनै खोथिया फुदों आरोना गाइसमोन। ओमफ्राय आं थांबावाखै, थांनो बानानै थाङाखै आङो, जा गोजान। ओमफ्राय आइमोन थांदों आरो, आइ बाबा थांदों, ओमफ्राय बेवाइ थांदों आरोना, फुहैदों। ओमफ्राय फंबाइनि जोंहानिबो नालाय, ओंखायनो फुना हैबाय आरो। ओमफ्राय दा हाजिरा माबा सोरबा फुनो होनदोंमोननो, ओमफ्राय दा खोथिया फुग्रायानो गैयानो दा। ओमफ्राय आंनावसो फन खालामना बुंहरलाबायबाय, "ओइ आमुग थमुगा खोथिया फुगोनदां बुंहरलाय" होननानै। ओमफ्राय बुंहराखै आं, ओमफ्राय गावसोर दं, आं मिथियालै बोरै। ओमफ्राय आंहाथ' बिदिनो सानाय सुनाय बारा नालाय आरो देहाया बारा थिग नङा नालाय, ओमफ्राय आं फुनोलाय हायो आरो आङो। ओमफ्राय आं फुहैयासै, बादों आरोना गाइसमोन, देहायानो थिग नङा आरो आंना गाइसमोन। बिदिब्ला फैफादो, माबा माबासो रायलायफ्लांबाय। देहा थिग नङाबाबो एखे नोंथांमोननो जाबाबो जायाबाबो बिदिनो बे भिडिअ खालाम माबा बायनानै आगारो आरोना। जेब्ला इउटुब चेनेल खुलिबाय, आगारखानांसिगोन आरोना, माथो खालामनो। आरो आगारथारनो मोनाबाबो बोरैबा मोनलायलाङो आरोना गोसोखौ, आगारदावबाय थानायखाय। ओमफ्राय आङो मा आरो भिडिअखौ आं बाहेरायाव लाबाबो ओमफ्राय फेस टु फेस रायलायनो बोरैबा लाजिनाय मोनो आरोना। ओमफ्राय दादा बिदा रायलायनो मानसिफोरनि सिगाङाव बोरैबा मोनो आरो। बेनिखायनो आं जेने थेने खेबो, ओमफ्राय भिडिअ लायो, ओमफ्राय भइस डाबिंसो होनाय जायो आरोना गाइसमोना। गाज्रि मोननाङा आरोना बेखौ, मानसिया एसे लाजि गुसु नालाय। बिदिबा फैफादो नोंथांमोना। लोगोफोर, नै जोंहा अमानो आदार रुदों आरोना, आइया जाननानै होलांबाय नै। ओमफ्राय आंहा अर नायनांसिगौ आरोना। ओमफ्राय आइया माबा आरोना, आमथिसुवा फोरबोनि, गाबोन बिस्थिबार नालाय, आमथिसुवा फोरबोनि माबा आरो मन्दिर मुसिनो थांदों आरोना, दैजों सुनो मन्दिरखौ। ओमफ्रायो बेखौ जानना गालांबाय आरो आंहा अर नायनांसिगौ आरोना गाइसमोन। बे थास'आ रेबखांबा ओमफ्राय नै माइरंखौ होगोन आरोना, नै माइरं इंखुर आरोना। नै फोर नै खान्थाल जानो नागिरदों जोंहा, खान्थाल सेकेन्ड टाइम आरोना दिनैनि खान्थाल जानाया, सेकेन्ड टाइम खान्थाल जानाय। आइजों आंजों जानोसै जोंहा सानैजों। কঁঠাল খাই পেলাই পেট ডাঙৰ হয় দে। आथा गोजासो खान्थाल जाबाय। आखायाव जानाय थाव होमबाना। दै दांदोंमोन आं, सुदों माबादोंमोन आं। जाना लानोसै गाइसमोन, जिरख'ना लाग्रोजोबनां बेथिं। नै फानलु थाइनै संख्रि लाबाय आरो गाइसमोन, जानोसै होथारनोसै सेकेन्ड टाइम आरो दिनै जानायजों आमथिसुवानि। जोंना थाइजौथ' गैया, खान्थालखौनो नै खान्थालबो गैया, मालायनिसो गाइसमोन खान्थालाबो। आं सिगां भिडिअआव खोन्थादोंमोन ना गाइसमोन, गाबोन गोदै जागौमोन आरोना। मैयासो, मैया बेलासियावसो लाबोनाय इयो। नै गाइसमोन जानोसै आरोना, आं जिरख'ना लाबाय आरो माखासे। नोंथांमोनहा लुगैनाङा दे आं जानायखौ नुनानै। 哎，बे दंफां खोसिया मैया लाबोनायमोन आरोना गायसिमोन। सिगां भिडिअबो खोन्थाखाबायना आङो मादैमोन होननानै लाबोनाय होननानै। ओमफ्राय जोंहा दंफां गैया, ओमफ्राय दं आरो, ओमफ्राय फिसासा आरोना। ओमफ्राय सिगां दंमोन, ओमफ्राय गुदियाव एम्फौ अरनानै बार फैनानै बायदों आरोना। फिथाइ थाइसोमोन दाहालागै, बे सेरावनो दंमोन आरो। ओमफ्राय आरो बे बायनायनि माबायानो रज'फिननानै दा फिसा जाफिनबाय आरो, एसे गोदोर जाफिनबाय आरो। गाबोनबा गोथावसिन जागौमोन, गाबोनबा गोथाव जागौमोन होनदां। लोगोफोर, ओमफ्राय खान्थालखौ जाखांबाय आरोना, नै जाखांबाय आरो फिनिस। ओमफ्राय बिनिखौ गाहरजोब्बाय आरो। ओमफ्राय नैबेयाव थुख्रासे दोनबाय आरोना बाबानो, बाबा जाथोंसै होननानै। ना गोराना गेसाव गेसाव मोनदों दै। ओइ आइया न' मुसिदों, ओइ नै बारान्दा मुसिदों आरोना। है आंहा लोगोफोर मैथा बाथोन जानि आरोना, थस सुलायलायनाय माबाय आरो, सान हाबाय आरोना, खोमसि जाबाय। ओमफ्राय मैथायालाय दंमोन आरो ओइयाव, आं लायबाय थाला आरो गोजानद्राय, लायबालाय हायोमोन, ओमफ्राय लायला आं। नै बेयावनो बोथिसे मोनखागोन, खानोसै आरोना। मैथा गोजा जाबावनोसैब्रा, दाखालि खनसे जाबाय, दिनै खनसे जानोसै। बोराय सोराय जानांगौ। खानानै लानोसै आं मैथा बाथोन। खाब्रुंजोबखागोन आं, रोदोमखायो। बांसिन जानाय जाखाया बेखौ गायसिमोन, खाब्रुंजोबना होगोन आं। नै हाबो दं, सुबानो खारगोन बियो। लोगोफोर, ओमफ्राय आङो खोमसिबाबो फैबाय आरोना। बेयाव एसेल'सो मोनबाय आरोना मैथाया, सायबा एसेल'सो जागोन होननानै। ओमफ्राय बेयाव लांफैबाय आरो, बांद्रायबो खोमसि खायाखै आरोना। ओइ सानाबा गोजा जा नुहुरदों। दं मैथायाबो न' खाथियाव गायना लायाखै, फांनैसो गायना लानायमोनबा आराम जागौमोन। नैथिंजायसो दं मैथायानो। मैया दहाय माखासे लांदों, मोजां मोजांखौ लांबाय। नै हाग्रा गुदुदु मैथायानो। हाग्रा गुदुदु मैथायानो, हाग्रा गुदुदु। मेथाइया आंना गाहाजोनि। खाना लानोसै आं गायसिनो। मैथायालाय मेरला दं नै, जाख'नोसै हाया। मैथाखौ हले जा गोबां खाना लाबोखाबाय आं नै गायसिमोन, गोथां। ओमफ्राय नै गोजाया न' खाथियाव दंमोन आरो बेयो। नै बबे मोनसेखौ सङो दा, गोथांखौ सङो ना गोजाखौ सङोसै आरोना आइया। ओमफ्राय आइया गैबावा, मालाय दखानावसो साहा लोंनो थांदोंदां, दाबो गैया आरोना, फैबावाखै दासिमबो। नै आं हारसिंसो दं न'आवनो, बाबाबो गैया। फोर ना गुरना लाबोदों आइया। नै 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 जिबौ बायदि मानखोदों खुसिया, जिबौ बायदि मानखोबाय। खनब्रै जाबाय बारग'बाय थानायानो, गबाय थानाया। दै फिसाखायसो मोनफिनबाय फुवासे थादों। जागोन आरोना नै खुसियाया गायसिमोन नै। माबाया जिया। खुसिया बिराद मोजां जानो गोथाव, ओमफ्राय गाबोन जागोन। भिटामिन दं ना बेयाव। गाबोन जागोन। गाबोन जानोसै। जेन थेनसो मोनबोदों सान्दुं गोसा ना गुरनानै। बारग'बाय गगासिनो बे आरोबाव। खनब्रै गदों खबाइनिफ्रायनो। ओइलाय। मोनलाय गलाय जादों आरोना मासेयानो बेयो खुसियाया। फिसाजों हमबाय थानायखायसो। लाबोनो हादों। दै फिसाखाय मोनफिनबाय थादोंनो आरोना। जिजों माथेनानै लानायखायसो मोनबाय। नाया दंबावोमोन, गुरासै बिसोरो, आरो मोनबावबा मोनबावगौमोन। नायालाय मेरला दंथारोलै, दायबराबो मोनदों बेबो एसे फिसा। गाल माबाया मायदि जादों गुवारनो जिबौ बायदि। एंखावरि ना सिंखावरि होनो बेखौ। नास्राय बोथिया सिंखावरि नाथाय नास्राय बोथिया गोजाल' नायाबो नास्रायानो बांसिन नास्राय गोजा नास्राय निस्ला गोजा। मायाव गायनो? गायसिमोन। आयु, आं बांद्राय बुरजाबा हाया हायालै थांनो। मानो एफा लिंलाबायदों। बांद्राय बुरजाबा हाया आं थांनो। बदल गायहैना आं थांनो हाया गायना होफैबा। लोगोफोर ओमफ्राय दै होना दोनसै आरो फिनानै जागोन आरोना बेखौ फाना आरोना जोंहा मोनो नै गायसिमोन जों एसे एसे जानांगौ आरोना। ओमफ्राय खुसियाथ' रग' रग'नो। फुवासे जाखागोन आरोना। नास्राय निस्ला गोजा बोथियाबो एसेल' ओमफ्राय खुसिया मासे मोनबाय आरोना। दोननोसै फिनानै जानोसै दिनैथ' बिस्थिबार नालाय जाया आरोना बिस्थिबारखाय जाया आरोना ओमफ्राय गाबोन जागोन आरोना गाबोन शुक्रबार शुक्रबार जायो जोंना। नै लोगोफोर अखा हादों अखा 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 हा। अखा आरो अखा अखा अखा।